प्रथमथे नोंथांखौ गोजोननायखौ जासिग्रोबाय जे बाथ्राया जाहैबाय नोंगौ जोङो दिनै बाक्सानि मुसलपुरनि नोलोबारि होननाय जायगायाव दङ। बाथ्राया जाहैबाय जोङो डिजिपिआ दिनै जोङो मोनसे उद्देश्यखौनो लानानै रायजो राजाफोरखौ जोङो बानजायनो बुजायनो ओंखारदों जे जोङो जोंनि जे थामोनथा बिटिसिनि रैखाथिनि जुनै जे जोङो जेरैखियालाबो बे बिटिसिखौ जोङो रैखा होनांगोन। लोगोसे गुबुन फारसेथिंजाय जोङो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ जे इमप्लिमेन्टेसननि नामै बा बिटिआरखौ संबैधानिक मर्यादा होनायनि नामै नाना रोखोम जोंनि गेजेरावहाय हाबनानै दङ आरो बे रोखोमै बिथांमोना भटबो बिगासिनो दङ। दा जोङो होनदों बिटिआरखौ जुदि 100% बा संबैधानिक मर्यादा होयोबा जोंनि थाखानाय थामोनथा जे बिटिसि बे गोमानो थांगासिनो दङ। जे दफाफोरनि दारैनो जोङो जोंनि बिदा फंबायफोरखौ लोगोसे गासैखौबो जे जोंनि मोन्थायफोर दंमोन 6 सिडुल 8 सिडुल बेफोर गोमानो थांजोब्बाय। लोगोसे जोंनि बिदा फंबायफ्राबो दिनै जेल हाजराव दङ। अब्ला बबे दफाजों बिथांमोना बबे दफाखौ दहाय होनानै जे रायजो राजानिफ्राय भट मोननो आदाय खालामनो जुनै बिसोरो मोनसे कौशल लानानै गिदिंगासिनो दङ। जायनि जुनै जोङो बिभिन्न जायगायाव हाबबाय, जोंनि मानसिफ्रा बुजिजोब्बाय आरो बिथांमोना निस्सयকৈ फैगौ समाव बिपिएफखौनो बा बिपिएफनि केन्डिडेटनो भट होनानै जयजुक्त खालामगोन। आरो ओरैथिंजाय बिराद मोजां, जोङो जुमदारनिफ्राय लानानै बागानपारासिम गासै एलेकाखौ जोङो नानानथा जायगायाव हाबजोब्बाय। दा जोंनि मेन माबायानो जाहैबाय जे जोङो बे बिटिसि बे इलेक्सना बिटिसिजों थामोनथाजों लोब्बा दङ। मानोना जोंनि 6 सिडुल 8 सिडुल नोंथांमोना नायनो हागोन, बे दानि बिटिआरआव जुदि संबैधानिक मर्यादा जायोबा जोंना 6 सिडुला थाफिनगोन बा नोङो 90 फारिनि 8 सिडुला थाफिनगोन होननाय जेबो लिरनाय गैया। होमब्ला परिबर्ती समाव जुदि हसाखै नोङो जुदि बिटिआरआ संबैधानिक मर्यादा मोनोबा होमब्ला जोंनि बे एलेकाया मोनसे जेनेरेल सेटेलाइट काउन्सिल बादि जानो थांगासिनो दङ। जायनि जुनैनो जोङो होनदों जे बिटिसिआ साबसिन ना बिटिआरआ साबसिन, बा नोंथांमोना 6 सिडुलाव थानो गोसो ना नोंथांमोना मोनसे जेनेरेल काउन्सिलाव थानो गोसो। दा बे रायजो राजाफोरखौ जोङो बेफोरखौनो बुजायदों आरो क्लियार गासै रायजो राजाफ्रा बुजिजोब्बाय जे जोङो होनदों बा रायजो राजाफ्रा होनदों जे जोंनो 6 सिडुलसो नांगौ, बिमानि राव 90 फारियाव हाबनाय 8 सिडुलसो नांगौ। मानोना बेजोंहाय जाथि हारिनि जौगानायजों लोगोसे जोंनि सिनायथिया बुहुमावहाय मोनसे हारिया गेरेमसा जागोन होननानै। दा बेफोरखौ लानानै जोङो मेन उद्देश्यफोरखौ लानानै एजेन्डाफोरखौ लानानै हाबदों। दा नोंथांमोननि सायाव जों बेखौनो होनगोन, जों माबागोन जे जिनिसा ओरै मथा-मथि बिपिएफनि जे राइट्सफोर दङ, बिपिएफनि राइट्सफोर दङ, बिथांमोना गासिबो बुजिजोब्बाय। थांनाय समावहाय परिबर्तननि नामै बिथांमोनाबो एसे बुजिस्लाबाखैमोन, हयथ' इउपिपिएल दोलोखौनो सापर्ट होदोंमोन। नाथाय बे समाव क्लियार 100% जे बिटिसिखौ लोगोसे बासायनायजों फैगौ 7 तारिखआव गथै ओरैनि पाब्लिकफ्रा 80% बर'फ्रा मथा-मथि नांगाल सबायावनो भट होनानै जयजुक्त खालामगोन। बिथांमोनाबो आस्ते आस्ते गासैबो बिथांमोना दिनैनि दिनाव बुजिनो मोनबाय जे परिबर्तननि नामाव बिसोरो जे मिसा मोनसे प्रतिश्रुति होनानै गथै कमिउनिटिखौनो बा बे बिटिसिनि एलेकानि मानसिफोरखौ मोनसे थगायबोबाय थादोंमोन। फैयै फैयै दिनै 4 बोसोर बारबाय आरो बिथांमोना नुदों जे पिसिडिआर जायफोर माने इउपिपिएल दाजेननायनिफ्राय दंमोन, दिनैनि दिनावबो जेबो मोननो थाङाखै। लोगोसे गावनि जाथि भाइफोरखौनो गासिबो थगायजोबनानै दङ। बेफोरखौ बिथांमोनाबो जोंनि हाब जोंनि खोथाफोरखौ क्लियार बुजियालाबो आस्ते आस्ते हमनो हालांबाय जे बे एलेका मोनसे असान्ति गोजोननो गैयै जे परिबेस, बा बुंनो थाङोब्ला मा होनो मोनसे दोहो दोहो खालामनाय मोनसे असन्तुष्ट बर'फोरनि गोसोआव दङ। बे जिनिसखौ बिथांमोना हमनो हादों। जायनि जुनै 15 बोसोर सालायबोनाय जे हाग्रामानि सरकार बा बिपिएफ दोलोखौनो गथै जाथि भाषाखौ लानानै आवगायनो हानाय बा डेभेलपमेन्टनि मोनसे गोख्रों सरकार सालायबोदोंमोन। बे हाग्रामा सरकारखौनो परिबर्ती समाव आरोबाव नांफिनगौ होननानै अन्य जाथि भाषाफ्राबो दिनै नाजावना लानानै दं।